दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय समफोर गुवाहाटियाव लोगो हमहैनांगौ प्लानिंआ माबायदि जागोनलै रेवहाय बालनि एसे टाइम होबाव आंनो आंहा बयफ्रेन्डजों नांलायनो टाइमखौनो मोनाखै जै बयफ्रेन्डजों नांलायबाय मबाइल सुइच अफ खालामबाय नोंजों गुवाहाटियाव बेरायनो थांखाबाय आयला दाउस्रि देलाय नोंहा दाबो बयफ्रेन्डखौनो मेनेज खालामनो हायाखै होमबा नोंहालाय नोंनि गार्लफ्रेन्डआ सोमसिया मा होनगोन नोंलाय सोमसिखौलाय माबालै स्क्रिप्ट लिरनोसो नागिरबाय आं दसे उनाव फनखौ दोनखांबाथाय स्क्रिप्ट लिरना लाखानोसै आं मा थगायनांगौ बबे समाव मा बुंनांगौ माबायदि कल खालामनाय समाव माबायदि बुंहरनांगौ बेफोरबायदिखौ सेस लिरना लाखाजोबनि नङाबा सोमसिया फाखाय आंनाव सोंबाय थाथारगोनलै बहा दं मा खालामदों भिडिअ कल हर होननानै औहाय बालनि आंनाबो बयफ्रेन्डआ भिडिअ कल खालामबाय थायो बेनिखायनो बेजों थिगसे नांलायगोनसो आङो जाहाथे आङो नांलायनानै बेनि फनखौ रिसिभ खालामथ'नो मोना बायदि आरो हावब्लालाय मानोथो थाब नांलायाखै नांलायदोब्रा सोरबा सिख्लानि फट'फोराव लाब रेग होदों नामा बेफोरखौ नायसनबायनानै टपिक दिहुननानै नांलायदोब्रा बयफ्रेन्डजों जाहाथे जों सानैबो गुवाहाटियाव बेरायहैनो हायो नों बेखौ टेनसन दाला आं जेरैखि जायाबाबो बयफ्रेन्डजों नांलायफ्लागोन नोंखौ गुवाहाटियाव लोगो हमनो थाखाय ये हुई ना बात लांजाय टेम्पार पार्ट ओमफ्राय नोंहालाय मा होनना थगायगोन नोंनि गार्लफ्रेन्डखौ बेनिखायनोथ' स्क्रिप्ट लिरनानै लाखानोसै आंनि गार्लफ्रेन्डखौ माबायदि थगायनांगौ बेफोरखौ लिरना लाखानोसै नङाबा भिडिअ कल हरलाबाय थागोन ना जोंथ' भिडिअ कल खेबसेबाबो खालामखायो हराव उन्दुनायनि सिगां बै दिनखालिबो जुदि भिडिअ कल हरनानै होबा जारला जागोन ना बेनिखायनो एसे थगायनो थाखाय स्क्रिप्ट लिरना लाखानि आं दे होमबालाय नोंहाबो स्क्रिप्टखौ लिरदो आंहाबो बयफ्रेन्डजों नांलायनो थाखाय सुटा नागिरनोसै फिसा बाहाना खालामनानै नांलायनोसै जाहाथे गुवाहाटियाव थाङोब्ला बयफ्रेन्डनि फन फैनानै जेबो डिस्टार्ब जाया आरो दे होमबालाय बयफ्रेन्डजों थाब नांलायदो आंबो आंनि गार्लफ्रेन्डखौ एसे फटायखानोसै दानिफ्रायनो गार्लफ्रेन्डखौ मोजाङैनो थगायनोबा थगायदे जाहाथे जों हमजाया आरो आंनि बयफ्रेन्डआ मिथियोब्ला आंनि बयफ्रेन्डआबो आंखौ रायगोन ना ब्रेकआप खालामनो नागिरगोन बेनिखायनो गार्लफ्रेन्डफोरखौ मोजाङै थगायखादे नों बेखौ सिन्था खालामनाङाब्रा दाउस्रि देलाय नों नोंनिखौसो सान नोंनि बयफ्रेन्डखौ साननैसोनि थाखाय नों माबोरै थगायनानै दोननो हायो जागोन दे थगायगोन आङो सिगाङाव जेरै थगायनाय बे बारावबो बिदिनो थगायगोन आं बयफ्रेन्डखौ आंना हले गार्लफ्रेन्डआ आंजों थगायजा आंखौ बारा बिसास खालामलालै बांसिनसो दाना डाउट खालामग्रा जाबाय बेनिखायनो एसे ताग्रा प्लानिं बानायखानांगोन गुवाहाटियाव थांनायनि सिगां जागोन दे माबार प्लानिंफोरा बानायदे दे दसे उनाव फन हरफिनगोन आं नोंनो अके शाला बे सोमसि गाबखौ खान्दुरियाबो दाना आंखौ फोथायनोनो नागिरलाब्रा आंजों थगायजा आंबो बिराद गाज्रि थगायबायना सोमसिखौ बेनिखायनो फोथायजालाय लांला आंबो भिडिअ कल हरलाय कल खालामबाय थागोन दा गुवाहाटियाव थांदों होननानै मिथिब्लाबो गुवाहाटियाव खामानिबो गैया जाहैबाय आंहा खामानिनि थाखायसो थांदों होननानै बुंनोबो दाथ' गुवाहाटियाव थांनो नागिरदों होनब्लाथ' बिराद कुइसन खालामगोनलै मानो थांनो नागिरदों सोरजों थांनो नागिरदों होननानै र' खेबसे फन हरनानै नायनि आं गुवाहाटियाव थांनो होननानै खिथानि आं मा बुङो बियो आंखौ हेलौ मालै सोमसि दाबो उन्दुनो जायाखै नामाब्रा ना फेसबुकआवसो सेंग्राफोरजों रायलायगासिनो ना वाट्सएपआव नङा माथो अमा राजा आंहा आर्बानिकआव फ्लिपकार्टआव मिन्ट्रायाव गस्लासो नायगासिनो दङ आरो फेसबुकआव दख'ना फाननायफोरखौ दख'नानि एड होनायफोरखौ नोंसोर हिनजावफोरनाबाथाय खालि दख'ना नायनाय गस्ला नायनायल'सै माबा मोनसे खोथा बुंनोसो फन खालामदोंमोन आं मा खोथा आं समफोर गुवाहाटियाव थांनो नागिरदोंमोन माने मोनसे खामानिनि थाखाय मा खामानि माने एक्चुअलि आंनि खामानि नङा आरोना लोगो सासेनिसो खामानि बेजों थांफानो नागिरदों आं खामानिया जुदि जाबाय बायोबा आंबो जइन जाफागोन बायदि आरो बिदि सोर लोगो सोरजों थांफानो नागिरदों नोङो आरो मा खामानि नै जालायबायना सैथो खोथा खोन्थाबाबो दाउटसो खालामगोरखायो मा नों आंखौ सिख्लाफोरजों बेरायनो थांनो नागिरदों सानदों नामा आंथ' बिदि बुङाखैना सोंदोंसो दा नों सोरजों थांनो नागिरदों लोगोआलाय सोर नोंना गैला दानाबा सोरखौ बुंबावनोलै आं खिन्थाया मानो अमा राजा सोरजों थांनो नागिरदों नों गुवाहाटियाव आरे आंनि लोगो सन्थलायालाय माथो जाखोब्रा बेनि खामानियाव थांफानो नागिरदों आं ओमफ्राय सानसेनो थांना सानसेनो फैफिनगोन ना दाथ' बुंनो हाथ'नाय नङा गुवाहाटियाव सहैबासो मिन्थिसिगोन लामायाबो गोजानथारना सानसेयावबा फैफिननो हागोन ना हाया दे खामानिनि थाखाय थांनोबा थांबानो जाबाय खिन्थु फाल्तु खालामनो दा थां दे जाम्बि सोमस्रि आं गोदोनि अमा राजा नंलाब्रा आं गोदान अमा राजासो दा आं खामानिनिल' खोथा सानो आं खामानिखौल' फकास होयो दासान्दि बिदिबाथ' मोजाङानो थांनानै पार्टि फुर्टि खालामहैयाबानो जाबाय आरो धुत मा अख्राब्रा मा बुजिनो नागिराब्रा खामानिनि थाखायसो थांनो नागिरदोंना आं रावबो सिख्लाखौ लानानै बेरायहैनो नागिराखैना गुवाहाटियाव
दे जागोन आं फन खालामबाय थाखागोन ना नोंखौ आरे सोमस्रि खामानियाव थाबा आं नोंनि फनखौ थिखांनो हायाबो जानो हागौ ना बिदिनो जे आंजों लोगोफोरबो थांगोन ना बे सन्थलाया बिसोरजोंबो थाफानांगोन ना नोंजों फनाव रायलायबाय थाबा बिसोर गाज्रि मोनगोन ना आंखौ लोगोफोरा आं जेबो मिन्थिया जायखिजाया आं नोंखौ फन खालामगोन गुवाहाटीयाव सहैबानो जागोन दे फन हरबानो जाबाय ना आं माखौथ' दावराव खालामबाय थाखो आं नोंखौ फोथायनो गोब्राब मोनो नालाय बिनिखायनो आरोहाय फोथायदोब्रा फोथायदो मानसिया मोजां लामाजों थांहांदों मानो डाउट खालामबाय थानो नागिरोब्रा नोंलाय सोमस्रि है डाउट खालामाखै आं बुंदोंसो दा बुंनाय माने डाउट खालामनाय एखेयानो दा दे जियानो जादोला आं उन्दुनोसै मबाइलावबो बारा बेटारि गैला आंना बाय बाय दा उन्दुआलासिनो मबाइलखौ चार्ज होनानै थुबाय थानाङा नोङो थुवालै मबाइल मानो थुलाबायनांगौ जाखोब्रा आं उन्दुनोसै नोंबो उन्दुदो दे जागोन दे थगायग'नो हालायबाय र' गुवाहाटीयाव थांनोसैखौथ' बुंबाय आङो गुवाहाटीयाव थांखांनायनि उनावसो फनसो खालामबाय थागोन नामाब्रा बेलाय दावसो देलायजों लाइन मारिबाय थाबा जियानो जादोला दाथ' लोगोनि खामानियावसो थांगोन होननानै बुंबाय जेब्ला लोगोखौथ' सासे उजिब्रब होनांगोन बेनि थाखाय सन्थलाया बेस्ट जागोन जौ एसे होगोन बास जाबाय बे दावसो देलायासो मा खबर हरो र' दसे नेनि आं बयफ्रेन्डजों नांलायगोरथोंसै आयौ बाला फनखौनो दाबो रिसिभ खालामा हेलौ औ बुं माखौबा बुंसो होनलायबावदों आरो बापावै औ बुं होननायालाय माथो जाखोब्रा बिदि खाब्रां-ब्रां औ बुं होननानै बुङो आरो अन्नानैबोथ' बुंनो हायोना थोद आंलाय माथो गाज्रि बुंखोब्रा फन रिसिभ खालामनानै औ बुंल'सो बुंदों दा आंलाय मोजाङै नोंहा हेलौ दावसो देलाय सना बेफोरबायदिथ' बुंनो हायोमोन ना मालाय बयफ्रेन्डफोराबा बुङो आंनिया माबा खाब्रां खुब्रांथार बयफ्रेन्डआनो थोद मालाय बयफ्रेन्डफोरजों मानो कम्पेयार खालामोब्रा आंखौलाय आं मालाय बयफ्रेन्डफोर बायदि नङाना आंसोब्रा नै नोङो आंनि बयफ्रेन्डबाबो आंखौ बुरखायनोबो रोङा अननोबो रोङा हा नोंखौलाय आंलाय दालाय अना आरो माबायदिथ' अननाय नांबावगौब्रा नोङोलाय बुंबा बिदिसो होननानै सोङो अननायखौ नोंनिफ्राय बिनानैसो लानांगौ आरो भिखारि थां बाल थां हा बोरैथ' अननांगौ जाखोब्रा नोंखौलाय मा नंनायनि नङै बिदि होनहरनांसिगौ जाहैबाय आङो आइ लाभ इउ थाइ लाभ इउ साइ लाभ इउ ला लाभ इउ होनहरबाय थानांसिगौ आरो आंहा बेलेग खामानि गैबावला आरो खामानि दङबालाय खामानिखौ मावहैबानो जाबायना दिनैनिफ्राय नोंजों फनबो रायलायला आं बालनि बाय गुड बाय हेलौ दावसो देलाय फाग्लिया रागा जोंलायबायलै दा साननै सानथामसो रायलाया जाना थालायसिगोन आंजों आयौ बाला नांलायनाया जागायजेनबायहाय आंना दिनै एसे नांलायबाय नालाय गाबोन एसे बुरजा नांलायनोसै ओमफ्राय समफोर गुवाहाटीयाव थाङोब्ला थिगसे बुरजा नांलायनोसै आरो फनखौ सुइच अफ खालामना लानोसै जुदि नांलायनाया जाथाराबाबो ना बयफ्रेन्डखौ थगायगोन आं न'आव दंफैयो होननानै आइजों उन्दुफादों आगैजों उन्दुफादों आब'जों उन्दुफादों होननानै दा आं अमा राजानो फन हरनायसै हेलौ दावसो देलाय बोरै जाखो खबरा बयफ्रेन्डखौ पटायनो हाबाय ना औ आं बयफ्रेन्डजों नांलायजेनबायानो आरे नोंसोरथ' दाल'सो नांलायदों दा गाबोननो मोजां जाफिनगोन ना आरो समफोरथ' बांसिन मोजां जाफिनबालाय नङा माथो आं समफोरालागै बयफ्रेन्डजों मोजां जाया माथो जुदि मोजां जाथारनांगौब्लाबो आं थगायगोन ना बयफ्रेन्डखौ आं न'आव दंफैयो आइजों दंफायो आगै दङ आफा दं आदा दं बाजै दं बुंगोन ना दे अब्लालाय जाथारबाय ओमफ्राय नोंहालाय मा होननानै थगायखो नोङो नोंनि गार्लफ्रेन्डखौ थगायबायब्रा नाथाय मोनसे जारला जाबायना सासे लोगो लाफानांगोन जों मिथिबायना नङाबा दावराव खालामथारगोनलै सोमसिया आयौ बाला मानो लोगो लाफानांगौ जाखोसै लोगोआ मिथिबा मा सानगोन जेबो नङालै आंनि लोगोखासो आं थगायनो होगोन ना जौ बथलसे होबानो थगायखागोन बियो आंनि गार्लफ्रेन्डनोबो सैथो खोथा खोन्थानाय नङा आयौ बाला बिदि फोथायो आरो नोङो औब्रा लोगो नालाय फोथायोब्रा नोंसोर हिन्जावसाफोर फोथायलाया जानो हागौलै जोंना खिन्थु हौवासाफोरना खोन्थानाङा होनबाथाय बारा खोन्थाला गैया नोंसोरनि हिन्जावफोर बायदि नङा बेनिखायनोथ' हिन्जाव लोगो नाङा आंनो उनाव लोगो जाखांबाथाय खोन्थायो मानसिफोरनो दावसै देलाय अमा राजाजों बेरायहैदोंमोन होननानै खिन्थागोन ना बेनिखायनो हिन्जाव मानसि लांफाया दे जागोन आखायाव बाराबो फैसाबो गैया लोगोफोरखौ लांफाला खालामनोबो जाहोनोबो नांगोन ना बिसोरनोबो बेनिखायनो दे जायो नोंल' हारसिं फैदो आं सन्थलाखौ लानोसै अके